2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि जों बर' बिजोंनिफ्राय जिफोर फरायसुलिफ्रा मोजाङै उथ्रिसारनो हाबाय बिथांमोननि गासै फोरमायथिखौ जों होनो नागिरदों। देग्लाय 2022 मायथाइयाव बर' बिजोंनिफ्राय गासै 15,984 फरायसाया आनजादखौ होदोंमोन आरो बेनि गेजेराव गासै 12,310 फरायसाया उथ्रिसारनो हादों आरो फेल जानाया जाहैबाय 3,274। सेथि मासि मोननो हादों गासै 2,828 फरायसाया सेथि मासि मोननो हादों आरो नैथि मासिखौ मोननो हादों 2,957 फरायसाया आरो थामथि मासि मोननो हादों 2,525 फरायसाया। 2025 मायथाइनि जि बर' बिजोंनि जि फिथाइ रिजाल्ट जों बेखौ रुजुयोब्ला जों नुनो मोनो थांनाय बोसोराव 16,021 फरायसाया मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन आरो देग्लाय लिरदों 15,984 फरायसाया। थांनाय बोसोरजों जों रुजुयोब्ला बर' बिजोङाव मेट्रिक लिरनाय फरायसानि अनजिमाया देग्लाय खम जादों आरो जुदि जों सेथि मासि मोननाय अनजिमाखौ जों जुदि रुजुयोब्ला थांनाय बोसोराव मोननो हादोंमोन 2,845 फरायसाया सेथि मासि मोनदोंमोन थांनाय बोसोराव, देग्लाय मोनदों 2,828। थांनाय बोसोरजों देग्लाय रुजुयोब्ला 17 फरायसाया खमैदों देग्लाय। आरो जायफोर फरायसाया अल आसामाव बर' बिजोंजों फरायनानै जिथि मासि आवग्रिनो हायो बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो बर'नि सासे गेदेमा थुनलाइगिरि लिरगिरि कमल कुमार ब्रह्म बिथांनि मुङाव जों बान्था बावनाय जायो आरो देग्लाय बेयो फैयै फैयै 20थि जाबाय आरो बे 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार 2022 देग्लाय गासै 14 गुन गोनां फरायसाफ्रा देग्लाय बे बान्थाखौ मोननो हादों। आं बिथांमोननि मुंखौ नोंथांमोननि मिथिनायनि थाखाय आङो फरायफिननो नागिरबाय। सेथिखौ मोननो हादों जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम स्कुल बिजनि चिरां जिल्लानिफ्राय सोमावसार बसुमतारी। गासै मोननाय नाम्बारा जाहैबाय 534 आरो जौखोन्दोआ 89। नैथि मासिखौ मोननो हादों UN एकाडेमि सुबनकाटा बाक्सानिफ्राय संगीता बसुमतारी। गासै मोनदों 533 आरो जौखोन्दोआ 88.83। थामथिखौ मोननो हादों बड'फा मेम'रियेल स्कुल क'क्राझारनिफ्राय दावगासार नार्जारी। गासै मोननाय नाम्बार 532 जौखोन्दो 88.27। ब्रैथि मासियाव सानै फरायसा दङ। गिबियाव मोनदों जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम स्कुल बिजनि चिरांनिफ्राय दिपा रानी बसुमतारी। गासै नाम्बार 530 जौखोन्दो 88.33 आरो मोनदों गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुल चिरांनिफ्राय सोरांसा बसुमतारी। आरो बाथि मासियावबो सानै फरायसाया मोननो हादों UN एकाडेमि नावकाटा उदालगुरिनि सुजुमा मोसाहारी। गासै नाम्बार 529 जौखोन्दो 88.17 आरो सासेया UN एकाडेमि बरपुखुरी बिश्वनाथनि उत्पल बसुमतारी। दथि मासिखौ मोननो हादों UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय केनित ब्रह्म। गासै मोननाय नाम्बार 528 जौखोन्दोआ 89 जौखोन्दो। स्निथि मासियाव सानै फरायसाया मोननो हादों भगतपारा हायार सेकेन्डारि स्कुल भगतपारा उदालगुरि दिपानिता बसुमतारी। गासै नाम्बार 527 जौखोन्दोआ 87.83 आरो सासे फरायसाया जाहैबाय PM श्री दक्षिण बिजनि हाई स्कुल चिरांनिफ्राय स्वर्णलता नार्जारी। दाइनथि मासियाव दङ UN एकाडेमि जालागाव बाक्सानि आमिषा बसुमतारी। गासै नाम्बार मोनदों 522 जौखोन्दो 87.67। दाइनथि मासियाव दङ गुथियाव दङ UN एकाडेमि सुबनकाटा बाक्सानि बिनिता रानी ब्रह्म। गासै नाम्बार 525 जौखोन्दो 87.5।
आरो जिथि मासियाव सानै फरायसाया मोननो हादों। इउएन एकाडेमि बागानपारा बाक्सानिफ्राय ओम प्रकाश मुसाहारि, गासै नाम्बार 524।